no! Kau di situ istanan dah. Tuh saya, tuh siapa yang kunta jalan tuh? Ini kita anak kalau kata ane gini ane mau tuh, tinggal di surau. Sejak ya. Sederah kan dia nak nang. Bang. Mana gua pernah hidup kok, mau deh mau nan bukan, bukan hidup di sana kok. Hidup lagi. Kau tahu lah sih dia mah, naik deh. Angkat berapa? It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg! Umre sari. Gapada sa gapada pada pada. Ay betul lah cuci semua pada asal. Nanti sini kalau aku ini aja hasbun ke. Karena gitu, anu berkat kepada mencakapan ke dos berhalap ini. Karena ini kata dia naik dengan sorry, baman sih kata dia mana. Rangka sama naik dengan mini garana. Desafin kan ini deh. Ya repetir aja nih, nang shitciran bukan niruna sama orang. Ini nih sebentar, ada di khoro khoro repetir apa tak kelas. Sini tatarak yang ini, angin nih sini sih bayi. Nang petang di sini, nih, ini juga jasin. Tahan di tengah nambah, oh ini berapa gitu nanti. Sebelum dangan. 다 전부는 하신다고 해서 우리는 사는데 이 우리 배기 마배기 나라 말라야 뭐그라 하이가 하이 소나 만나 하면 문이 열리네 어이 강수 캥캥캥캥캥 좀 ini 배기 듣는 거 많고 사기하는 놈들이 말이나 안고 있을때 하는 거
लोगोफोर आंनि थास'नायखौ नायलांथाबानो जाबाय हौवाफोरा बादुलाबा खामानि थिननांगौ हौवाया मावा होननानै नोङो मावलासिनो थानाङा आंबा आं मावग्रा खिथियो ओमफ्राय हौवायाबो गाज्रि जायो बेखौमोन स' नोंथांमोन सोरनिबा हौवाया बादुलाबा नों मावनो दिन्थि अब्लानो मावालासिनो खारगौ हायो सिगि आरो सिगियाबालाय बा अननानै होननानै बुजा माबा हौवाफोरा ओरैबायदि सोरबा सोरबाथ' टेक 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 आयना होयो बेफोरखौ सिन्था माबानांगौ मिथिबाय जानो होआ आयना नाया मबाइलल' टेक टेक मिनिटै सावनि दासो लिंना लानानै खननै लिंदों खनथाम लिंदों खनथाम लिंनायाव लास्टथाराव बिदि लोगोफोर आंनि थास'नायखौ नायलांथाबानो जाबाय नोंथांमोनाबो बिदि बादुला खालामबा खदाल देनाङा होननानैसो बुंदों आंनि थास'नायखौ नायलांथाबानो जाबाय मेंसोयो बे हिन्जावफोरनि मेंनायखौ मिथिया नोंसोर सोला कालिसो राखादोंबा कालि बा देन्जारथार खानाया नायनि जेम्सनि बायदि नामा ओइ नै इबो मोसौआ जास'गोन इथिं मोसौ बिथाइ बाबाया Napi dah semikir. ngapin nama ngapin nama ragan bang mani di sini nak epakodo ye epakedo hei malah kita tegen enggak malah tegen musuh sahabat tuh kayaknya bermak नोंथांमोना मोनजाफेरदोंना फेराखै एफाकेद'खौ मोनजाफेराखैबा आं फिथाइ थाइबा आंनिफ्राय लांफैनो हागोन दासो गायदों ओरैयाबो दं ओरै बेहायबो दं ओरैजाबो दं दे जावलांग्रो जावनोबा नांजावनांगौ दे मेंबाय आं आइया इथिं अमा खाना दोनो खोमालै इथिं फैथो नंबाय आङो थास'नो लायाबा फैयो नङा खिथु खिथु फैना बेलेग दिना दोनदोब्रा दालाय इसिलाय खालामगोन लायगोन दे इयो मानो खालामनो asu taso aja teman-teman asu taso nabung jono karung bener gue mak jadi asu taso nasi mesti ada ini kayak dengan berberisan be barat tang aja ya jadi kayak gini kada mah balu deh ini nyaman deh siap-siap nyaman deh siapa siap-siap mana patulan ya ini jauh soi ini kak baca ini kota ini tahu apa tuh kagak biasa nanggung ini biar ya nih roda dulu kasih ke kabeh nyome kenang gelas kali lu ganja seperti sini main sudah sini kan umur itu sini bisa bayar oh basta beli ini ngajin deh buat angkau sih anak nenek aja takluk beri mende pos baju mendo pasau naike beta pos baju mende ini anya ating sating anu dina mendo teti nunggu teti apa bala
नोंथांमोन आं नोंथांमोनखौ आइजोफोरखौ बुंनो नागिरदों फंसे खोथा दिनै थास' जावनायनि गेजेरजोंनो खायसे खायसे हौवाफोरा ओरैबायदि बादुला थायो बेवहाय हौवायाबो मावाबा आंबो मावा होननानै दलद थानो नागिरो हिन्जावफ्रा नाथाय हौवा बादुलाबा ओरैबायदि खालाम नों मावनानै दिन्थि अब्लाना इयो निस्सय हारसिंनो मावगोन दिनै इखौबो ओरैबायदि लिंखांबाय थानानै माने मावहोनांगौ आरोना नोंबो मावना खिथि नों मावबा माने हिन्जाव मावदों होननानै इनकारेज जानानै मावो आरोना बेनिफ्राय आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों नों बादुला मोनबाबो बेखौ मोजां लामा दिन्थिलांनो हायो आरोना ओमफ्राय मावहोलांनो हायो हिन्जावफोरा गोसोबा माखाया नङा होमबा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे बेफोरबायदि बादुलाबा नों मावनानै दिन्थि अब्लानो निसय मावगोन आङो माने बेबो मावो मावनाया ओमफ्राय माने खायसे टाइमाव ओरैबायदि बायो ओमफ्राय माने दिनै सानसे गेप्स थांबानो गाबोन मोनसे गोदान मावलायनो हागोन बेफोरबायदि आरोना दिनै मावा गाबोन मावगोन बिदि थाबाय थाबा खामानिया जोबनो थाङा आरोना बेनिखायनो माने आङो मावग्रोनानै बेखौ आङो खनसे आरो लिंबावबाय आरोना खेबथाम लिंबाय आङो बेनिफ्राय फैबाय आरो ओमफ्राय दा खानैबो मावबाय जेनेबा हारसिं मावनो हायो खिन्थु माने जावनायाबो खस नङा नालाय बेनिखायनो माने मा गिदिर थांदो नामा थांसां बोरै नायनो बिराद खिथिबाय हाग्रानिसो इयो हाग्रानिसो हावा थाङो इदि बेदर हाग्रानिसो होमबा हाग्रानिखौनो गायदोंमोन नामा दा जोंहानि थास' जावनायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय थ' नोंथांमोना भाबिनो हाजो साननो हाजो गावखौनो बेसेबां माबा दिन्थिनानै बिदि नङा बाट मावनाय समाव जों मावमारनांगौ खस्साखै बेनो संसारनि नेमखान्थि आरोना आरो गावनि जानायनिसो नङा होनबा बेलेगथ' माबा नङा बोरमा मेन्दा हाबफैलायबाय हैनि र' जिबौआनो इयावनो हदाय फायबा ख्रोमफोर नुबाय थायो जिबौखौ देन्जार माहाजोन जानो नायदोनि मालाय इदि सानस्लाबा माहाजोन जायनो बिदिबा इदि सानस्लाबा माहाजोन जायनो माहाजोन जानो नायदों इ मावाबा बोरै माहाजोन जागोन इलाय ओरैनो जना थाबा सोरबा भगबाना रानना होफैगोन नामा भगबान बिदि नुवाखैनो मानसियासो बानायदो भगबानखौ बे माबायदि महर बिदि माबा मानसिफ्रानो खानाय गबानो माहाजोन जायनि संख्रि नाङै गदो मस्थ' ओंखाम जाबाथाय सोलालाय खर'खौ दांनोलाय गादांबा आंखौसो बुंफैदो माजोन जानोसैनि ओमफ्राय जावख्लाबा दिगदार दोङो नोंनि टाक्लायाव ओरै टेक्रायगोन आं जावख्लाबा सोमखोर सोमखोर बेसे समायना सोमखोर सोमखोर बेसे गोमोथाव दोला सिंगाला सनाथिनि माइ दुब्लियाव जाती हूँ मैं जल्दी है क्यों मैं क्यों फला थक जिया मैं तुझसे डरने लगी
थाङाखै जायखिजाया मा होनो बे मुराया खर'आ गिदिर जाबानो दाम मोनोनो मालाय पातलु बिमाया 1200 मोनदोनो ना अमानोल' लाबोना गायफैदोंमोननो केरा गिदिरफोरलानि देनजारथारदोलै हारसा ससे बर' ससे नालाय जोंनिसायबो देनजार सैतान थ'यो रावबो हाया इजों बिदि जानांगोन ना हिनजावफ्रा आं खिथिनि लोगोफोरनो आंनि जोंनि थास'आनो बेसे गिदिर थांदों wah dah nih tak lah Ini apa sih? kata sama dulu so sing sana juga ini nak no nah nih tinggal sih Mungkin. Bapak gitu kan tadi, itu gimana kalau sampai kayak ini naga gitu, dia tangan. Ini kita sekilas, oh coba bawa. Oh mau apa ini? Orang siapa ini? Mama dia sekilas. Ini pergi mana dia? Pergi mana?